दैमु बसुमतारी, मिथुन नार्जारी, अर्जुन बसुमतारी बिथांमोनखौ आङो लाइनाव थाबैजोबखादो फारि फारि। अरुण बसुमतारी, इउपिपिएलनि मानसिखा जोङो, जों इउपिपिएलनि मानसिखा जोङो, जों इउपिपिएलआनो दासिमबो खालामबोनाय मानसि, जों मानो दासिमबो मोना बयबो। इउपिपिएल दोलोआ नंखाय फाला रायजो राजाखौ थगायगासिनो दङ। जाय बिमाया जिगु जौ सेरेब फाननानै जादोंमोन दिनैसिमबो मानो जानो गोनां जादों। इउपिपिएल दोलोआ दिनै मानो बै हाग्रानि मैगं दिंखिया मैगं ইয়াত 1 টাকাও খাব নোৱাৰিব ইউপিপিএল চৰকাৰৰ সময়ত। যিদিনা ইণ্টাৰভিউ হ'ব সিদিনাই ৰিজাল্ট ওলাব আৰু সিদিনাই এপইণ্টমেণ্ট দিয়া হ'ব। ইয়াত কোনো দালালি নচলে। Simodi Sunika Nantari, Simodi Sompa Nantari, Simodi Durga Nantari, Simodi Sorojoni Musahari, Simodi Gita Musahari, Si Rajiv Bosumutari, Simodi Sumila Nantari, Simodi Nijra Nantari, Joyshat Nantari, Rani Nantari, Ojit Bosumutari, Onima Bosumutari, Oni Kantoro, Sudistro Musahari, Nimola Bosumutari, Simudi Jinu Bosumutari, Simudi Rani Bosumutari, Miss Sonjela Nantari, Omar Bosumutari, Simudi Daimu Bosumutari, Simudi Sambari Bosumutari, Moram Musahari, Kifali Musahari, Rupon Nantari, Sudem Nantari, Gopal Nantari, Sudari Nantari, Osari Nantari, Horten Bosumutari, Loxley Bosumutari, Disti Nantari, Rogoni Nantari, Durga Bosumutari, Rekha Nantari, Kunu Bosumutari, Komar Singh Bosumutari, Hansu Bosumutari, Tania Bosumutari, Komar Bosumutari, Samsi Bosumutari, Mohima Bosumutari, Deglai Bosumutari, Munjula Nantari, Ondra Bosumutari, bicara UPPL ni. Bijinta Bosumutari, bicara UPPL ni. Subola Bosumutari, bicara UPPL ni. Bicara Lisni Bosumutari, Noven Boyari, Osok Bosumutari, Bisujan Bosumutari, lalu bitamuna UPPL ni, ini orang BJP ni pai, pai nak kenanya, pai bitamun faham, tapi orang kita, dia orang
बिजिनिफ्राय नैबेहाय जोंनि बिपिएफ दोलोआव मोजां मोननानै फैदों बिथाङा खाथियाव दंखायोना अर्जुन नार्जारि अर्जुन नार्जारि प्रेसिडेन्ट बिजेपि माइनरिटि मर्चा बर'गाव मण्डल बिथाङा जाहैबाय बिजेपि माइनरिटि मर्चा बर'गाव समितिनि बिथाङा सासे प्रेसिडेन्टमोन अर्जुन नार्जारि बेनि उनाव माइना महर बिथाङाबो बिजेपिनि मरन महर गंगना उपप्रिया कफि महर बिथांमोना लाइनाव थाफैजोबदों पवन सेत्री बिथाङाबो बिजेपिनि राजु महर बिथाङाबो बिजेपिनि मिलन रय बिथाङाबो बिजेपिनि चन्दना उपप्रिया बिथाङाबो बिजेपिनि रुक्मिणी उपप्रिया बिथाङाबो बिजेपि दोलोनि उमा काकय बिथाङाबो बिजेपिनि रजनी नार्जारि बिथाङाबो बिजेपिनि मोहन बाहादुर महर बिथाङाबो बिजेपिनि राजु नार्जारि बिथाङाबो बिजेपिनि मन्जु महिलारि बिथाङाबो बिजेपिनि अर्जुन बसुमतारि बिथाङाबो बिजेपिनि सागराम बसुमतारि बिथाङाबो बिजेपिनि बेंसन बसुमतारि बिथाङाबो बिजेपिनि जिसिनास मुसाहारि बिथाङाबो बिजेपिनि भास्कर लेम्बु बिथाङाबो बिजेपिनि किंजाम बसुमतारि बिथाङाबो बिजेपिनि फिरोज मुसाहारि बिथाङाबो बिजेपिनि राशिद बसुमतारि बिथाङाबो बिजेपिनि जसुआ नार्जारि बिथाङाबो बिजेपिनि रेमन्त नार्जारि बिथाङाबो बिजेपिनि दिगतर नार्जारि बिथाङाबो बिजेपिनि सुनिल बर' बिथाङाबो बिजेपिनि गासै जोंनि नैबे बिजेपि दोलो आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंनि बे बिजेपि दोलोआव मोजां मोननानै गासै 320 जन बिथांमोना दिनै नैबे जोंनि बिपिएफ दोलोआव जयेन जाफैबाय आङो बर'गाव ब्लकनि इयर्डनि जानानै आङो बिथांमोनखौ आङो बरायनानै लानाय जाहैबाय जयेननि हाबाफारिखौ बिथाङा बिजेपि आरो इउपिपिएलनि फैनायखौ दिनै फरायनानै बिथाङा खोन्थानानै होजोबलांबाय बेनि थाखाय जों बिथांनिसिम थोजासे साबायखर बावबाय दानिया जोंनो